Bah, Topiram, bah, इसिबां गोहो जाबायना नोंहा आंनि न'आव फैनानै बेबो हरनि समाव आंनि बिनानावखौ सब खुदुमनो नागिरलायथारदों आरोना नों बांद्राय थास' जादोंना नों बांद्राय थास' जामारदोंना नों टपिराम नोंनि बे बांद्राय मानलु मानला जानाय आखलखौ ना खोमा बिलाइजोंसो जोहोजोबगोन आं आपावै नोंनो माथो आंखौ दावदैनि थाखाय फसायोलाय दिनै नों आंखौनो रायबाय आरो अमा राजा नोंखौ आं बिनानाव दावदैनि थाखाय फसायबानो आंनि मेगननि नोजोरावनो आं नोंखौ सब खुदुमनो होगोन नामा ओइ दावदै थां नों बाजेखौ लिंहैलाय ओइ अमा राजा नोंलाय मानो आंखौ रायखोब्रा नोंनोथ' माथो दावदैखौ हारसा हौवाजों खारजानो गिनानै आंखौसो गोसो थोनो होदोंमोन नङा होमबा नोंखौ गोसो थोनो होबानो आंनि न'आव फैनानै आंनि बिनानावखौ आं खुदुमनो एलाउ खालामगोन नामा बेबो हाबा जायालासिनो बेबो हरनि समाव जुदि आं नोंनि बिब'खौ गोसो थोनानै नोंनि बिब'खौ आं सब खुदुमहोयो नों आंखौ रागा जोङा नामा खोनासं रावनिबो बिदा आरो फंबायफोरा गावनि बिब' बा बिनानावफोरखौ रावजोंबो खुदुमजानो लुगैयाब्रा जेब्लासिम बिसोर हाबा जाया मिथिबायना ना बे खोथाखौ मिथिया नों आं मालाय माथो बुंबावनांगौ जाखोब्रा आं गावनि सोमोन्दैल' सानोलै बिब'नि खोथाखौनो सानफ्लांनो रोङासै आं साल्ला आंनि बिनानावखौ हर गेजेराव खुदुमनो फैग्रा बियो नोंनि बिब'खौबो खुदुमहैगारगोनलै आं दानो होमबालाय नों आंनि बिब'खौ खुदुमदो आं नोंनि बिनानावखौ खुदुमनोसै खुदुमनायनिसो दावराव जालायगासिनो होमबा नोंसोर लाजिनाय होननायानोथ' गैगोना गैला नोंसोरनाव ना लाजिनायखौ सोरनोबा दारहरबाय नुबाय टपिरामा बे हराव फैनानै आंनि बिनानावखौ सब खुदुमनो नागिरलायदों माबालै बाजै माने दिनै खुदुमनो गोसो जादोंमोनलै आं लाजिया नोङो बोराय मांग्रांग्रां हाबाबो जाया माबो जाया मालाय हिनजावफोरखौ खुदुमथिंनो नागिरग्रा एसेबांथ' खुदुमनो लुगैदोंबालाय हाबाखौनो जादोना जागोनब्रा जागोन दावदैखौनो हाबा खालामथारगोन आं आच्छा नों जे दावदैखौ खुदुमफैनो नागिरदों मा दावदैया नोंनि गार्लफ्रेन्ड जाबाय नामा औ आंनि गार्लफ्रेन्डखौनो होननानै लानांसिगोन माथोबाव आं खुदुमनो नागिरनायाव आंखौ जेबो बादा होलायाखै माथो दावदैया लाजियाखै नोङो ओइ टपिराम बिदानि सिगाङाव बिनानावनि खोथा बिदि बुंनो फाग्ला थांदो न'आव हद एसेबां अखायाव बोरै थांबावनांगौ जाखोब्रा मा अखा सखा थांदो बाबावो इसेबां अखायाव सारअन्थाइ गोलैनानै गोथैबा मा जानांगौ जाखोब्रा आं दानो थैथ'नो गोसो गैयालै नांगौबा नोंसानावनो दिनै हरसेखौ हर थानोसैब्रा है मा खालामबाय थाया नोंसोर सानैया ओइ हांग्रिमोनदि दावदैखौबो नोंजों लाफा मानोब्रा मानोब्रा उन्दु खुदुमनो लुगैग्रा बियो खुदुमनो गोसो जाग्रा माने आंखौ बेवहाय थानो होसिगोन दिनैल'सो पार्मानेन्ट गोरजिया थानो होननानै दासानखा थायाब्रा थाया मानो गोरजिया थानांगौ जाखोब्रा होद उन्दुनोसैलै अखा रे रे हानायजों एम्बुनि थरद गाबनायजों गोसो होनानै उन्दुनोसैलै बापावै मा नायबाय थाखोब्रा ओइ नोंखौ दिनै हरसे नायगोनानो आं नांगौबा फेसा दाउ जानानैनो थागोन आं बापावै गार बोरो बापावै नों आंजों उन्दुफानोसैसो होमबा माथो नंदों नोंलाय नोंनि आखल आखुफोरखौ आं बारा फोथाया उन्दु आरो मा हंलाला जालायनाय नायबाय थाखो उन्दुदो ओइ नों आंनि लोगोना अमा राजा लोगोनि खोथाखौ एसे बुजिनांगौब्रा आं सिख्ला मानसिफोरखौ खुदुमफेरनो मोनाखैना बेनिखायनो खुदुमनाय सेंग्राफोरनि लिस्टावसो थानो लुगैफादोंमोनब्रा आंबो नों आंनि लोगो हिसाबै आंखौ एसेबो हेल्प खालामफाया होमबा बिनानावनि खेत्रआव लोगोबाबो दुश्मन जानांगौ जायो आं आंनि बिनानावखौ मानो खुदुमनो होनांगौ जाखो नोंनोलाय हाबा जाया गारानो बापावै गावनि बिनानावाबा गावनि बिनानाव मालायनि बिनानावखौबा नोङो जेबो सानाना माथो नोंलाय बिराद सिख्लाफोरखौ खुदुमबोबाय दा आं नोंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरनायखाय देहायाव खें नांथारलायदों आरो माथो नंदों बिनानावखौ बयबो अनखायो होमबालाय बै सिख्लाफोराबोथ' सोरनिबा बिनानाव ना बेफोरलाय बैसोरनि प्रब्लेम आरो नाथाय आं दावदैनि बिदा हिसाबै दावदैखौ प्रटेक्ट खालामखानांगोन ना जेब्लासिम बे हाबा जाया बिनानावा जेब्लासिम सिख्लायै थाबाय थायो बिदाफोरा एसे सांग्रां जानांगौ जायोब्रा सोरबा सेंग्राफ्रा एदावगोन नामा होननानै मालाबाथ' बुलायबावनायसो जायो मिथिबायना बिनानावफोरनि थाखायनो बिनिखायनो जेब्लासिम बिनानावफोरा सोरजोंबा हाबा जाया अब्लासिम बिदाफोरा बिनानावफोरखौ प्रटेक्ट खालामनांगौ गोनां जायोब्रा हाबानि उनाव मालाय हौवाया प्रटेक्ट खालामगोन ना बापावै नों सैथोखौनो बुंबाय खोमालै आबायदियाव आंनि आब'खौबो सोरबा सेंग्राफ्रा खुदुमनो नागिरदोंब्ला बै सेंग्रानि गुस्ति मोननैखौबो जावख्लाबखागोन खोमालै आं माथो नंदों नोंलाय टपिराम गावनि बिनानाव आरो बिब'खौ जोंफोर बिदा आरो फंबायफोरा खुदुमजानो बायोब्रा मालायफोरजों हाबानि उनाव मा जायो जागोन नाथाय हाबानि सिगां जोंनि बिनानावफोरखौ सोरबा नोजोर होयोब्ला मेगनखौनो थुख्लावजोबनो गोसो जायो सैथो अमा राजा सैथो दे होमबालाय दावदैखौ खुदुमथ'लां देनां टाइमफोरा मोजां सफैबा खुदुमनोसै आं साला आंनि बिनानावनि सोमोन्दै आंनि सिगाङाव जात बुंबाय थानो हालाय नों बुंनांगौ गोनां जायोलै अमा राजा नों आंनि लोगोबो जाहैबायना लोगो हिसाबैबो एसेबो शेयार खालामनो मोना नामाब्रा खोथाफोरखौ हाय आं उन्दुनो ओंखारबायलाय सिरि उन्दुदो नों नाजिबोदां नों उन्दुलांबाय नामा ओइ नाजिबोदां उन्दुबाय आं फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन नाजिबोदां गाबोन बुंदोब्रा आं दा बिराद उन्दुनो ओंखारबाय रोहाय उनाव उन्दुनो हागोन ना आं मा बुंनो नागिरदों बेखौल' खोनासंलाय मा जालायखोब्रा दे बुं नाजिबोदां नों आंखौ समायना नुयोना नुवा थोद मा गोराव सोरावलै फिननायखौ मोजाङै होआ मानो नों आंखौ समायना नुयोना नुवा हापां नों जेरै दङ बिदिनो जोबोद मोजां है समायना नुयोना नुवा बेखौसो सोंदों दा नों डाइरेक्ट बुंनो हाया नामा समायना नुयोबा नुयो बा गाज्रि नुयोबा नुयो होननानै
औलै औ नों जोबोद समायना आरो बेखौसो सोंनो आंखौ फोजागासिनो नामा नोंलाय? माबाहाय गिनाय मोनदों आं। माखौ गिलायखोब्रा नोंलाय? माबा देनां आरोबाव बैसो जासिनबावबा आंखौबा नों समायना नुगोन ना नुवा? दा जेरै मोजां नुदों उनावबा आंखौ मोजां नुयोना नुवा नों? मानो सोंदों नों बेफोरबायदि खोथाखौ हो गोराव सोराव? नाजिबोदां आं जोबोद सिन्था जागासिनो दं दा साननैसो मिथिबायना? मानो होनोब्ला मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरनाय मोनसे बाथ्रा भाव दङना? बे बाथ्रा भावखौ लानानैनो आङो माने गिबाय दङ। गोदाव सोराव मा सानबाय थायोब्रा बे हरफोराव? माने दानि मानसिफ्रा हाबाफोरखौ ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनोना आरो मानसिनि गोसोखौ सेफायनायखौबोथ' ओरैनोसो मोनखायो मानसिफोरा। मालायनि गोसोआ बेसेबां दुखु मोनगोन बा सोरबा सासेखौ थगायब्ला बै मानसिया बेसेबां गोसोआव थैजासिनि थाखाय दुखु जानानै थागोन बेखौ मानसिफ्रा साना। गावनि गोसोनि हास्थायनाय सुफुंनायखौल' लुगैयोना, बेनिखायनो गिनाय मोनो आरो। नोंबो जुदि देनां बोराय जानानै सोरबा सिख्ला मोजां नुनानै गोसो थोयोब्ला दानि जुगाव ओरैनो सिख्लाफोरा बोराय हौवाफोरजों खारफाग्रा बिराद दंथारसै फैसा थाखानि उन आंथ' नोंखौ फैसा थाखा नुनानै गोसो थोआखैहाय, नोंसो आंखौ जा ब्रा गोसो थोदों। देनां जुदि नों बोराय जाब्ला नोंनि फैसाखौ नुनानै दस्रा सिख्लाफोरा नोंखौ गोसो थोयोब्ला बा नोंबो आंखौ बुरै जाबाय होननानै आंखौ सैया खालामबा ओरैनोबा मानसिनि गोसोसोहाय दसेनो सोलायो, रावबो हमथानोबो हाया। नोंबो जुदि देनां गोसोफोरा सोलायनानै सिख्ला मोजां नुना लाइन मारिबालाय, ओमफ्राय दैमा जिं सिख्लाफोरखौ लानानै नोंसोरो बियार लोंहैबालाय? ओइ हापां नों बांद्राय मबाइल दानायसै। मबाइल नायनानैनो बायदिसिना सानग्रा जाबायना नों। मबाइलनिल' दाय दाहोथार दे। नुबाय लेखा रोङि मानसिफोराबो बेसेबां खारलाय लांलाय लाबोलाय जालायगासिनो। बेनिखायनो नोंखौ गियो आरोहाय नाजिबोदां, देनां बोराय जाबा बुरै जाबा नों सिख्ला मोजां नागिरफिनगोन आंखौ बुरै होननानै बासिगोन होननानै। आंबो जुदि बे खोथाखौ नोंखौ बुङो देनां बुरै जानानै सेंग्रा गोरलै नागिरबालाय नों? माबायदि सोंखाथारदों बियो आंखौ? बोराय मानसिफोरासो सिख्ला गोरलै बांसिन नागिरो मिथिबाय, बुरिफोरा सेंग्रा गोरलै बारा नागिरा। बांद्राय बुंनाङा नों नाजिबोदां। नों मानसियाथ' मा जामारखोलै हापां दिनै? आंहा इसेबां मोजां उन्दुनो नागिरदों, नों बायदिसिना फाल्थु खोथा सोंगासिनो ना? फाल्थु खोथा सोंनायसो नुदोंना नों? दा बायदियाव हले सोरबा सिख्लाखौ मोजां मोननांगौबा ना नोंखौबो फ्रिजआवसो सोनानै दोनगोन, मिथिनानै लाखा। आं गावबो खुसियाव थाया नोंखौबो खुसियाव दोनां, बे खोथाखौ गोसोआव लाखा। धोद साला जाद बुंबाय थानाङालै, होद उन्दुलालां। माखौबा रागा जोंदों आंखौ? आंलाय सोंदोंसो दा। दानि समाजाव नुबाय थानाय जाथायखौ नुनानैसो सोंदों दा। बेखौनो रागा जोंनांगौ जाहैबाय आरो बेहा। मा सानबाय थायो बे हापाङा? मालाबा बिनि अभार थिंकिंआनो आंखौ बुथारगोनलै। दा सोलिबाय थानाय प्रेजेन्टखौ सानालासिनो बा फिउचारखौसो मा सानहरदों बियो? मा बोराय जाबा सिख्ला गोरलै लानानै गिदिंगोन मागोन? आंनि गोसोआव बेफोरबायदि साननायानो गैया। बे हापाङासो मालाबा सोनानै होगोन खोमा आंनि गोसोफोराव, आंनि खर' मेलेमाव। गोदाव सोराव जायाफ्रामा मा सानबाय थायो बे हापाङा? बेनि थाखायनो उन्दुनोबो सुख गैयासो मोनलाय लांबाय आं। सोमस्रिनि फन? इसेबां हराव मानो फन खालामदों बेलाय? हेलौ सोमस्रि। नाजिबोदां नों जोंहानि न'आव फैनो हागोन ना? मानो माबाफोर जादों नामा? माबा बे नोंनि फंबाय जाथियाना जोंहानाव दंफैयो। ओमफ्राय नोंथ' मिथिखायो दा सन्थलाया गावजों थाफाबा मानसिफोरखौ मा खालामो? सानैजों जौ फेनानै सिखारनोनो हायै जानानै दं। ए जाथिया नोंसानावसो दंहैयो होमबा? औ। जागोन दे अब्ला आं फैगासिनो। दे फै। बे जाथियाबो जे आरो लोंनो हायाबा मानो लोङोब्रा? लोंनो हायैफ्रा मानसिफोर जासिबाबो लोंथारनाङालै। आब' दा बोरै थिखांबावनांगौ जाखो दे जों बिसोरखौ? आं नाजिबोदांखौ लिंहरदों, फैगासिनो दङ बियो। गुमैयाबोदि आरो इसिबां जौ लोंनो हायो? माथो लावला जुबनासो दं मानसिफोरालाय। औ नाजिबोदां, मानसिफोरानो जा जौ लोंनानै ओंखामखौनो जानो हायासै। आरो जों हिनजावसा गोजा नालाय थिखोनोबो हायाना, बेनिखायनो नोंखौ फन खालामबाय आं नाजिबोदां। जेबो नङा दे, लिंहरदों मोजाङानो जादों। सिगाङावनो आं सन्थलाखौ बिसिनायाव फुथुहैग्रोनोसै, बेनि उनाव जाथिखौ लानानै थांनोसै आं। औ बिदिनो खालामदो। आंबो सन्थलाखौ थिखोनो हाथारा, जौ लोंबाथाय बिराद गिलिर जायो मानसियानो। दे जेबो नङा, आं थिखोना दोनहैनोसै। दे अब्ला नोंसोर थाथ'दो, आं थांनोसै। जागोन दे नाजिबोदां, आरो हरा नोंखौ फन खालामनायनि थाखाय सरि। जेबो नङा दे, आरो जाथियाबो दंफैखायोना, बेवहायलाय मानि सरि बुंनांगौ जाखो? नाङा। आब' औ, बे आदा नाजिबोदांमोननि न'खरा बिदिनो गोजा नामा? बयबो थान्दाथार, माथो फंबायाबो आदा नाजिबोदां बायदिथार। औ बिदिनो नुयो माथो। खायसे न'खराव गासैबो सुबुङानो थान्दा जायो, आरो खायसे न'खराव सोरबाया थान्दा जायो, सोरबाया थङालि, सोरबा भद्र, बेफोरबायदिनो थायो। नाथाय नाजिबोदांमोननि बेलायाव बिदाखौबो फंबायखौबो एखेखौनो नुयो आं। औहाय, आंबो जाथिखौ बिराद मोजां मोनदों आब', थान्दाथार मोनथारदों। मालाय जौखौबो बारा लोङा खोमा। सन्थला बायदि नङा, सन्थलायासो जि जौ लोंखायो। रायबाबो मानिला बे मानसिखौ, बेनिखायनो आं जेबो बुंला, लोंबाय थाथोंसैसो सानबाय आं।
उनावहाय लिभारफोरा बिबुफोरा गाज्रि जाबासो दा बुंथों बियो आंखौ। फामे दे नोंहाबो ओंखामखौ जादो आरो बेलाय सासेया आं जोंलारिखौ नोंनि फनखौ लानानै सोरजोंबासो नांलायनाय खोनादों पाक्का बयफ्रेन्डसो जागोन खोमा आरो आं बुंखादोंमोन ना आब' जोंलारिया बयफ्रेन्डनोसो फनखौ हरखादों होननानै फनखौ हरमारदोंसो बियो आयु गावनि फनखौलाय बयफ्रेन्डनोलाय मानो हरनांगौ जाखो बेलाय मा जाबावगोन बे गथ' सासेजों गाबोन मोजां सोंनोसै आं फुङाव ओइ महारानि सिखारनो जायाखैना नोंहा दाबो गावखौनो गोरलै बायदि मोनदों नों हा सानजौलायनाय उन्दुनाय बेफोरबायदि उन्दु मोनजागोन देनां हौवानि न'आव बिहाव बिखुनजोनि आमोलाव मालायफोरा उथिजोबनानै दिल्लीनिफ्राय मुम्बाइनिफ्राय दिल्ली मोनहैजोब्बाय बे दासिमबो बिसिनायावनो बिदै गगासिनो सोरबायदि हौवाया लांबावगोन नोंखौलाय दाबायदियाव लाङा लांफ्लाङा सोरबा लांबाबो मंगलबाराव लांनानै बिस्तिबारावनो थिनहरफिनगोन जालायथि ओइ नालायथि सिखारनो गारनानै आरो उल्थासो बुंफिनबावदोंना नों लाजिया नोङो लाजिया नै मालाय आमुखिनि फिसाजोआ नै मेलेखनि फिसाजोआसो मालाय सामफ्रामबो फुङाव सिखारनानैनो मालाय आराम थोरसि लथा सुयो बिमा बिफानो जाहोयो लोंहोयो बे हनै दासिमबो बिसिनायावनो बिदै दैगासिनो थां मेलेखनि फिसाजोनि खिथुआव हाबै थां हाबाया माथो खिथुआलाय बोरै हाबनांगौ जाखो दे आरो आं हाबबो मालाय बे आंखौ गावनि खिथुआव हाबनो होगोन लेथा फाथा मालायनि खिथुआव हाबा माथो मोनजागोन नों बिदिनो बिमा बुरैनि आमोलाव थाबबो सिखारनो रोङा मालायफोरा सिखारनानै बहा गारि मथर हमहैबाय सिखारनोबा सिखारसो आरो हरावबो उन्दुनो गारनानै हरसेयावसे मा नायबाय थायो बेयो मा नायबाय थायो मबाइलावलाय बायदिसिना बुस्थु ओंखारो आरो बेखौ नायखांबा बेखौ नायखांबा बेखौ नायो आयो नों उल्थासो होनबाय दङ ना लावथिया बाखोसिगोनसो माब्बार उथिनानै आंनो साहा फुदुं फै नङाबा दिगदारसो दं नों माखौबा खालि रायनाया मालायनि फिसाजोनि खिथुआव हाबैनोल' खोन्थानाय आंनि बिमायालाय बिदि रायो ना गुबुनफोरनि बिमायाबो बिदि रायो दे बाला आरो उन्दुनायाबो फुङावल' मानो इसिबां गोथाव उन्दुनो ओंखारो दे हरावलाय मानोथो उन्दुनो ओंखारा बालनि उथिनोसै दा बिमाया आंखौ बायदिसिना बिमानि भाषण होलायगोन सिखारनानै बिउटि पार्लाराव खालामनोसै आं न'आव थाबाय थाबा बिमाजों खानानैसो थिनजाबाय थागोन बेनिखायनो बिउटि पार्लारावनो थाब थांनानै थाहैनोसै आं एमाव राजा दिनैनि हरा माब्रै थांखो नोंना मोजांलाय बिराद मोजां हारसिं उन्दुनो मोननानै बिराद मोजां मोनदों न'आव थाबाथ' दाउखा राजाजोंसो उन्दुनो मोनो आं मा दाउखा राजाया मोजां उन्दुआ नामा उन्दुनायाथ' बिराद गोजाननि बाथ्रालै साउन्ड ओंखारबाय थायो गन्थंनिफ्राय होनलायनाय एमाव राजा नों मा जागोन आला आं जेखौ बुङो बेखौ संना होगोन नामा औ बुं नों मा जानो गोसो आं बोरमा बेदर जानो लुगैदोंलै जागोन दे आं बोरमा बेदर लाबोनो होगोन सोरखौबा बोरमा बेदर औ बोरमा बेदर ना नों जाया जानायालाय जायो नाथाय बेदरनि नामखौल' खोनाबाय थायोलाय नुनायसो जाया गोदो उन्दैयाव खेबसे खेबनै जानो मोननायानोल' बेनोल' जागोन दे दिनै नों लुगैनाय बायदि संनानै होगोन आं नंगौ नामाब्रा औ नंगौ आयै मादै एसेबां खुसि दिनैनो समान खुसियानो गैला खोमा हाबा मानो गाबखो नोंलाय मादै नों जे बुंदों आं लुगैनाय बायदि संनानै होगोन होननायखौ बेसेबा गोबावनि उनाव नोंनि अननाय मोनसिगोन मादै नङाबाथ' आंखौ दुखुथिया जिउसो खालामबाय थायो न'आव गाबनाङा एमाव राजा गाबनो दिनै गोसो होनानै गाबनोसै आं गाबनांला दे नों जा लुगैयो बेखौनो संनानै होगोन आं इसिबां अननायखौ आं कन्ट्रल खालामनो हायालै मादै बेनिखायनो गाबनो ओंखारदों आं न'आव थाब्लाथ' आं जेब्लाबो दुखुथिया जिउल' जायोलै मादै मा नोंखौ न'नि मानसिफोरा मोजां मोना आरो माथो बुंबावनो फंसेल' खोथा बुंगोन आं खालि आंनि जिउआ दुखुथिया जिउ आरो दुखुथिया जिउ मादै दुखुथिया जिउ एमाव राजा दुखुथिया जिउ नङा दे आं दङ ना नोंहा माबाफोर प्रब्लेम जादोंब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय मा बुंबावनो आं मालाय मादै नोंजों दुखु सुखुनि खोथा रायलायबाबो आरो दुखु मोनगोन ना आइखौ दुखुबो होनो बायोना नों आइखौ दुखु होनाङा खालि गोसो गाज्रि जाबा आंजों रायलायबानो जाबाय आरो माबाफोर प्रब्लेम जादोंब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय मादै नोंनाव फंसे बाथ्रा सोंनिलै आं नों आंखौ रागा जोङा नामाब्रा एमाव राजा नोंखौलाय मानो रागा जोंनांगौ आं मानो होनोब्ला आइयाबो नोंखौ रागा जोङो आरो आफायाबो नोंखौ थगायबाय बेनिखायनो नोंबो आंखौ गाज्रि मोनो खोमा सानदों आरो एमाव राजा नोंसा आइ नोंसा आफा आरो आंनि जों साथामनिसो खोथा बियो मोजां मोननाय रागा जोंलायनाय बे जों साथामनि गेजेरावसो दङ आरो जा जाथाय जालांबाय बे नोंसा आफाजोंसो जादों
नोंजों जेबो जायाखैना आं एमाव राजा बेनिखायनो नों आंखौ दासान जे आं नोंखौ गाज्रि मोनो होननानै आं नोंखौ मालाबाबो गाज्रि मोना एमाव राजा है हारा दुखु मोनलायबायलाय नोंनि खोथाखौ खोनानानै मादै बेनिखायनो आफानि जानानै नोंनाव निमाहा बिबायलै आं दिनै आफा बायदि दुष्ट मानसिखौ नों मानो गोसो थोफ्लांनाय आं बै समाव मिथियामोन नोंसा आफाया जे हाबा जानाय होननानै आरो आं हांग्रि मोनदि आब'नि सोमोन्दैबो जेबो मिथियामोन बेखौनो बुंदोंमोन मादै बे आफाया मासे दुष्टमोनलै देना इसोरा बेखौ निमाहा होगोना होआथाय बेखौ मिथिला बेनिखायनो नोंनो निमाहा होदोलै आफाखौ नोंनि नोम्फाखौ आं मालाबानो निमाहा होबाय आरो आंबो नोंसा नोम्फानि थाखाय गोबां गोरोन्थि मावफ्लांबायना आरो नोंसा आइखौबो आं दुखु होबाय बेनिखायनो जा दाय मावदों नोंसा आफायाल' हारसिं मावाखै नोंसा आफा आरो आं जों सानैबो दाय मावदों दा आं बेफोर थांहांनाय खोथाफोरखौ जेबो साननो लुगैला दा आं हारसिं दावबायनानैनो मोजां मोनो अब्लालाय नोंबो मालाबाफोर दुखु जायोब्ला आंनो खोन्थाबानो जाबायलै मादै जागोन दे आरो नों गाबनांला आं नोंनि थाखाय बोरमा बेदर संनोसै बेसेरा मादै साम' खिंखिरि नोंनि जिउआनोथ' माबायदि जामारखोलै आफा हारामिया नोंखौ मानो हाबा खालामनाय बियो एसेबां मोजां मानसिखौ बे आफा थगालाया रागाजोंबो लायो आं आफाखौ आयौ अमा राजा हरसे माने सफायावसो उन्दुना थाखो ना माखो नोंलाय सोरांबाय नामा औ सोरांबायथ' आरो नोंलाय बेवहायलाय मानो उन्दुबाय थादों माथो बुंबावनोब्रा थफिरामजों उन्दुफानांगौआ बिराद जारलालै बिराद हंख्रखायो सुवादा दालाय बोरो मानसियालाय उन्दुनानै दङ खोमा ओइ अमा राजा आं थांनोसैलै थांदो आरो नोंखौ सोलाबथारदों होद थांनोसै मानसियानोथ' माबायदि मानसि बियो आयुमा स्टाइल मानसि बेबो खर'आसो गाज्रि ना मानसिनि आखलासो बिदिथाय हमनानैनो मोना आं मालाबा बेखौ आच्छा बार थाइबानि लारु एमाव राजानि खबर मोनदों नामा गैयाहाय फन हरबाबो फनखौनो रिसिभखौनो खालामथारा माथो आच्छा मायावथो थांमारदों बेलाय बिदि गोबाव दोनजानाय नङाहाय अबावबा खारना थायोबा मा जानांगौ जाखो खारो नामा खारा बियो आंनि फिसालासो बियो आंनावनो खारनाय थै गैया बेनावलाय बबेयावनो खारनाय थै जानांगौ जाखो खारा नों सिन्था खालामथारनाङा औहाय बिदि होननानै गोमाबा मा जानांगौ जाखो ओरैनो बा एसे खबर लायाबानो फन हराबानो फन थिखोआबानो सोरबा किडनेप खालामबाय खोमासो नंलाय लाङो आं बेफोरलाय गासिबो बिमाफोरा सानखायो आंखौबो आंनि आइया बिदिनो सानोमोन फन रिसिभ खालामाबानो एक्सिडेन्ट जाबाय खोमा होननासो सानखायो बादे जेबो जाया आंनि फिसालासो बियो बे माबायाबा बहा दङ दाहाय नागिरहैनांसिगोन मादै नों गारिबो सालायनो रोंलायथारो आंनोबो फोरोंदे गारि सालायनो मादै जागोन दे ओमफ्राय मादै आंखौ बहा लांनो नागिरदों नों आं नोंखौ पार्लाराव लांनानै मोजां खानाय सिनना होनोसै आला बे खानायखौ मोजां नुवाखै होमबा आंबा निग्र' स्टाइल बेसेबां मोजां नुदों नाइजेरियानि निग्र'फोरनि खानायफ्रा बेफोरबायदि जायोना नाङा एमाव राजा बेफोरबायदि दाला मोजां लाबानो जाबाय गोदोनि बायदि जागोन दे मादै नों बुंबाय जेब्ला आं गोदोनि बायदिखौनो लाफिननोसै नों हाना होबानो जाबाय दे जागोन ओमफ्राय मादै आइ मोना नोंनाव फन हरबाथाय आंनि सोमोन्दै खोन्थाथ'नाङा दै साननैसो आं नोंसानावनो आलासि जागोन दे आं थाबैनो हांग्रि मोनदिनो खोन्थाहरनांगोन नङाबा सेंग्रा गथ' माबा माबि डिसिसन लाबा मा जानांगौ जाखो ओहो जानाय नङा आं थाबैनो खोन्थाहरनांगोन हांग्रि मोनदिनो दिनैनो लोगो हमहैनांसिगोन हांग्रि मोनदिखौ दिया नागिरै लोगो नोंथांमोन दिनैनि एपिसोडा बेखिनियावनो जोब्बाय नेक्स्ट एपिसोडाव नोंथांमोना हांग्रि मोनदि आरो साम' खिंखिरिनि कनभारसेसन नुनो मोनगोन अन्नानै नोंथांमोना नेक्स्ट एपिसोडखौ नेनानै थाथ'दो बाय लोगोफोर गुड नाइट एन्ड टेक केयार